गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। थाखो 9आव फरायनाय सासे फरायसाया गोमानानै दं। उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं गरैबारि गामिनि पाथ्रास मोसाहारिनि फिसाजो बिरनिका मोसाहारि 16 बोसोर बैसोनि बिरनिका मोसाहारिया गोमानानै थानाया दिनैसिम 10 सान बारलांबाय, नाथाय न' फारसे फैफिनाखै होनना फोरमायदों नखरनि सुबुंफोरा। बेनिखायनो सोरबाफोर बिरनिका मोसाहारिखौ नुसनोबा खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनिफ्राय। जानबुं अनजिमा 8135941235। बेखि दैमायाव सासे लाइमोननि जिउ गोमादों। थांनाय मैया बाक्सा गबर्धना थानानि सिङाव थानाय एलेंमारि गामिनि जहर उद्दिननि फिसाज्ला रफिकुल इस्लामआ समान सुबुर उद्दिनजों 1000 रांनि जुजिलायनानै बेखि दैमाखौ बारनो नाजानायावनो दैमा गेजेराव गोदोनानै जिउ गोमानो गोनां जायो। गोथै देहाखौ नागिरनो थाखाय खाथिनि मानसिफोरा एसडिआरएफ हान्जानो खौरां हरो। लोगो लोगोनो एसडिआरएफनि हान्जाया फैनानै नागिरनाय हाबाफारिखौ जागायो। सासे गथ' गोनांखा हाबा जाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों खारनानै दं। थांनाय रबिबार बारायखालि सराइबिलनि दैमालु नार्जारिनि बिसि पद्मा नार्जारिया गुबुन हौवाजों खारनानै दं। खारखुमानाय आइजोखौ सोरबाफोर जुदि हमनानै दोननो हायोब्ला 20,000 रां बान्था मोनगोन होनना नखरनिफ्राय होनो सिगांदों। बेनिखायनो सोरबाफोर पद्मा नार्जारिखौ बहाबाफोर नुसनोबा खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। जानबुं अनजिमा 7035089618। सनितपुर जिल्ला बरसल बियाबनि आवथायाव थानाय अरुण साहा बागानाव नुजाथिहैदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थांनाय मैया अरुण साहा बागान आदर्श फरायसालिनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फरायसालिखौ बेखेवनानै होदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गिबि मन्थ्रि बिथांखौ गोबां दोलो हान्जाया बरायदों। बिथांजों लोगोसे नुजाथिदों दिकेजुलिनि एमएलए अशक सिंघाल एबा आसामनि केबिनेट मन्थ्रि, तेजपुर लकसभानि एमपि पल्लव लोचन दास आरो बरसला बियाबनि एमएलए गणेश कुमार लेम्बुआ नुजाथिदों। बयबो सांग्रां जानाया गोनांथारसै। रायजोआव मानसि लांखारनाय जाथाया सानफ्रोमबो बारानिफ्राय बारा बांबोगासिनो दङ। बाक्सा जिल्लानि गरेसराव सासे मुस्लिम हारिनि सेंग्राया सानै हिन्दु सिख्लाखौ लाना खारनो नागिरनाय समावनो रायजो राजाफ्रा मुस्लिम सेंग्राखौ हमनानै गरेसर पुलिस बिफाननो गथायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। थांनाय 20 जुनाव इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया फोसावनाय बियाब दाफामफिननायखौ एबसुआ बरायदों। लोगोसे इलेक्सन कमिसन अफ इन्डियानिसिम साबायखर बावहरदों। मख'नो गोनांदि बियाब दाफामफिननायनि गेजेरजों क'क्राझार लकसभाखौ एसटिआवनो लाखिनाय आरो बिटिआरनि 12 एमएलए मासिनि सोलाय 15 सिट बारायनायखौ एबसुआ गोजोननाय फोरमायदों। चिरांनि बिजनी बर' बाजार गलापारा सुइस गेटआव मानसि गोमादों। ना सारबाय थानाय समावनो दैजों बुसोमजादों। सुइस गेटआव ना सारबाय थानाय समावनो सासे सुबुङा दैयाव गबोदों। दैयाव गबोनाय सुबुंखौ 4 नं दखिमाख्रानि बाथेन आली 22 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। गोमानाय सुबुंखौ एसडिआरएफ हान्जाया बोखांनो नाजाबाय थानानै बेसेबा गोबावनि उनावसो बाथेन आलीनि जिउ गैयै सोलेरखौ बोखांनो हादों। अदेबानि जाथाय जानाय जायगायाव बिजनी महकुमा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया खौरां लाहैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।